Gloksadun Jamatina Tipramata Lamsogo Bobagra Ayog Lothum Tipramata Ayog Lothum Tipralen Snam যত্ন বেলাই বেলাইকে তিনি দি বরজরানি জবানি সিবাই তিনিব जों जे प्रेस मीडिया मा खायमानि कानकुमाहाय दिनैनि चिनि कायसा चिकनसा जॉइनिंग प्रोग्राम चिनि जॉइनिंग प्रोग्रामाव तिनि चिन लगे दंगो बरमगुनां एमडीसी टूरिज्म डिपार्टमेंट नि चेयरमैन तै वाईटीएफ नि वर्किंग प्रेसिडेंट बरमगुनां सदागर कलय तैबो चिनि डिस्ट्रिक्ट नि गोमती डिस्ट्रिक्ट नि वर्किंग प्रेसिडेंट हिप्रामथानि चिनि बरमगुनां उत्पल जमातिया तै चिनि लीडर तै चिनि सबजोनल चेयरमैन्स तै चिनि मातारबारी केंद्र नि ऑब्जर्वर बरमगुनां रथीन्द्र जमातिया तबो तै चिनि और फाइ सपायका बेलायखनो चिनि काठालिया मिर्जा राजापुर एलाका आर निबो आंचलिक दल नि प्रभाव खुबै कम हनि जों साइमानो आइगिबो ताबो থেকে তিপ্রামথ जों लामसगो जेने बरमगुनां गलकसादन जमातिना तिप्रामथ लामसगो जेने बरमगुनां गलकसादन जमातिना तिप्रामथ लामसगो बबाग्रा आयोग लथों तिप्रामथ आयोग लथों तिप्रालेन स्नामनाय हामबाय जे फायदे बिनि खुबैसों जों खोनालायनाय बतामनि बागै दिनै बबाग्रानि थानसानि मारियाव चिनि लगा फाइ सपायका आबानतै सिंपिन खुगो किसा पक्कैसा थैनि खोनाजाने मन परे चिनि एमडीसी साब किसा फंक्शन जतनो हामबाय दिनिबो अर माजा फायनाय प्रेसनि थांनाय र तै चिनि एमपी नगरनि एमडीसी तै चिनि ताकु डेभिड तर हामदांनाय थासारि मारियाव सामदांनाय जतनो बेला जबानि थानसानि जबानि सिबायाफोरै आं किसा कक सागनो और दिनियो आं मा फाइमेनि बनले आं कारण हिले संगिया तमाके बुबाग्रानि थानसानि मारिगो जों थानसाके चिनि दफानि बाङै सामदांमानि एकटा सुजुग मामानि ओ जागाव आंबो दागसिनाय होनै जमै फाइमेनि गे बनि आनि राजनीतिक सकांनि तो आनसे सकां डेभिड कामा के साइथांगा बंद तो साइमानो उनके आने दाखल मंग आने वासो मंगे आं नेशनलिज्म बाय ताबक जरा दिनि जरा उता थायाखो कारण जों उ जागासो सगियाखो उनके बनसाय सगां सिनि तिब्रासा दफानि बाङै जे खायथाय गाहां खायथाय नांगौ हमानि जागानो ताबक जरा दानि फायो बे ताबक महाराष्ट्रनि थानसानि मारियावबो ताबक ग्रेटार तिब्रालेण्ड जे डिमान्ड और जों थानसानि मारिबाय जों बनो खायलायनाय हनै बुबाग्रानि जे सामों बुबाग्रानि जे पक सामों बनि व्यवहार दैगनि बाल संदे तां तमानि बनो उयां बेलायखेन खुसिङो अनि माङै आसा दीर्घ बसर गदगमा
তা বরংনি কিসা ব্যাকগ্রাউন্ড সামাই লাই বরংনি ইতিহাস রাজারনি ইতিহাস কোনোদিন বরংনি পরম্পরাও দিনি আঞ্চলিক বো ফাইমানি जों बुगियाखौ बनि बुफा गिरि बिक्रम सरक एमपि दंफोरफोरनो आंथ' राजनीति इनभल्भ दङ हाइफानो बर'खाफोर बो जातीय दल दङ इनके ताबक सि सिनि हा बुबाग्रानि दिब्रासानि सेस बुबाग्रा बनि बंसदर ताबक सि सिनि दिब्रासानि हामखाय कुक निबाङै थासानि मारितयै सिनि दिब्रासानो मथांनि बाङै ताबो ग्रेटार डिपार्टमेन्ट सावै ताबो आन्चलिक दल फाइखाबा अरो थावने आं कुनो असुबिदा जालिया अनि बाङैनो दिनो थासानि मारिबो थासानि कक साथानिबो आंनि सागदो मांगरो बेदकसिनाय नै आं वासोबैनो जागाव फायो ते बरसिगा किसे सामुसुगु आं थांनाय 2018 गो आईएनपीटी यागारै बिजेपिओ थांखा ओर एकटाই उद्देश्य जाते दीर्घ बছর बामफ्रनि शासन दंमानि बाङै जोंनि दिब्रासाराव अबहेला नांनाय दंमानि बा ताबो बर' आईपीएफ तिबाय बीजेपी दाइलै खालामनायखे दैसा दे सामुगसुनो नै काइसा वासौ जागाफोर आईएनपीटी यागारै आईपीएफ दे थां किन्तु नौखा नौमानि बिसिंगो दमा नौखा सुदु दल बाजी सारा जोंनि दिब्रासानि जे नांकुक मानि सामुं मुंसोनो खायदा गैया दिल्ली दल थांनायखा आंबो थांखा आइफानो आसल सामुंखे कास खायजा गैया आइ मुंदर हायदा एके बनिबो आं निजे बुचिनि उदयपुराव अर साब डिस्ट्रिक्ट लेभेल फरेस्ट कमिटि आं निजे गुदुं अरबो फरेस्ट राइट रनि बाङै बले आं चाइटखा हायफानो अर जागो कमिउनिटि पात्ता कयेकटा सिरय हायबा सिगुबा yang personal je patamane tomane bono rozaya oro jago tani rozaya karon ke patamane ke sini to fasil manai ba ani bangai roni MLA rok বিশেষ kai sini udaipura to sini IPF ni MLA grei inge thung BJP ni MLA mangsi dong inge boro ni control ba chole ani bangai or jago patabu angje tongsa jaro mania आगे लग याकै फैला आं जलो याकै मा फैला कारण सामुं तांगनि बाङै बारजा बेरजाक एपासि ताङै माया थुं जागा बुसु जिनि अरने बादाबारे एमले बसि ऑब्जेक्शन खाय yang te baisa bagmani emle tongpi go rambodo bobo objection खाय के बाहायके जों रमानाय बा के बतरना वासोइनो अमरक बाय जों सामुं सुमिया नै आं वासोइनो आनि ओ फरेस्ट कमिटि बां याकै रखा याका माने 3 मास कहा के याका माने परेवा हाय न आसक दंग्राखा के बनि परे महाराजनि बनि नाहरमुन बनि वासोमुन ते बनि लगे साउतानो वासोमुन आं गोबां मा वासोबै बर' कक सामाने बर' बेवहा बर'नि सामुन हरैनो ने अमसिताव जों सिनि लामा फुनुंनाय सिनि दिब्रासाव लामा फुनुंनाय सौसिनाय नै वासोबैनो आं दिनिबो जोंनि लकेल दिब्रामो थानि सामदानाय बर' बाय कक सालायै दिनिबो आं बोखाबाय हामजागैनो गयनि अर दमकि समकि आनो हायमा खायनो होय आं खामानिया आंनि जे व्यक्तिगत हाजागै दफानि लामा जाति फुनुंनाय अम नंसिनाय होनो आं वासोगैनो दिनिबो बर' जयनिखौ ani bumungke bulog sadon jamatia ang IPF ini sentral wo amo sodisyo tomani tei gumuti district oke amo district committee chairman बेले बेले दिबर kaham joto press media faima jak khane rona ani jawani chibai tei paifle hambai tei khulumung ya faro tei joto lukunai tongnai rona ang ani paifle tei khulumung tei hamjamung ya faro tini belaikano khatung khajani bisingtei chini oro kaisa lamsungma panda जों खालायमांखा दीर्घ जे chini आंचलिक दल जे chini बर' रक थानचांगमिया हिनि जे chini साकाव जे कक सिलचाबानि जों एक कयेकटा बसरो जों अबनो अ जे chini जे कक सिलचामु chini साकाव जे कक सिलचामानि chini तिपारसा खुंथाय बारा जे आंचलिक दल खायनाय रनो जे कक सिलचामानि आपनो जों परिष्कार भाबे chini hasteni lukorona जों फुनुमाखा दिनै
চিনरो I50 ni तथा BJP I50 सरकारो रुलिंग राज्य तंगनाय ओ पार्टी नि नो खरंनि आदं बरं गोनांथिनि दा गुलक साधन जमातिया तायरो देवाशिष जमातिया बरक तिनि चिनि तिप्रा मथावो थानसानि मथावो बुबाग्रानि आइडियोलजिओ जयनिं रिना बागै जोंबाय गोदालना बागै बरक साकबायथां केबोबाय दागि जायगायाव बरक तिनि चिनिरो फाय सकायखा काजे जों बरनो खाबाय खुबाय लामसकलायखा खाबाय खुबान जों बरनो याजाखै नाखा ताई अबोबो जों बरन खुक्ति साइमा काजे बसकानै साला ताइबु चिनि तिप्रा मथावो थानसावो फायनाय बरक बाहायनो चाइजोगलाय दङ बसकांनि 3 तारिख अगस्त जों मातारबारि एसेम्बली कन्स्टिट्युएन्सि बिसिङाव कायसा जयनिं प्रग्राम ताइबु कतर खाय खायजाक मानो जों साइमिया खोताव खर बसक फायनाय बब लिडार फायनाय फियाबा आं सानाम जुगो चिनरो तिनि जे फायनाय रक बरक कोनो चिकन मकान बरगिया बरक कायसा पार्टी नो लीड खाय तंनाय चिनि दा गलक साधन जमातिया ब I50 नि सेंट्रल एक्जिक्यूटिव कमिटी नि खरसा सदस्य ते गुमटी डिस्ट्रिक्ट नि ब खरसा डिस्ट्रिक्ट कमिटी नि चेयरमैन तेरो देवाशिष जमातिया दङ ब जुबक नेता तथा ब मातारबारि एसेम्बली कन्स्टिट्युएन्सि नि 63 बुथ कमिटी नि 63 नंबर बुथ कमिटी नि बाहायनो ब प्रेसिडेंट ओमाके बतिनि थानसानि मारिबो निजिनि रुलिंग पार्टनर टेक खायै जयनिं रिमानि बिसिंति जों बरनो बेलायखिनो खाथुं खाजाबाय मा लामसलायके जों बरनो याजागैना